हाय लोगोफोर गुड नाइट नै आंहा ओंखाम ओंख्रि संगासिनो मोनाबिलिनि सनाफोर ना बाथोन देनो सामब्राम हानसै ना बाथोन देनो नुदों सोर सोरहा मा मा ओंख्रि संखो आंहा नै दासो संगासिनो आंहा सामब्राम हादों ना बाथोन देनो मैथा बांगालजों नाथुर संगासिनो आरो ओमफ्राय एबार बाथोन देसिगोन मैथा बांगाला सामब्राम हादों ना बाथोन देनो लोगोफोर ना बाथोन देनो नागिरदों आगै प्रमद औ थांनाय माइनाव ए सामब्रामा मेगनाव नांबाय मबाइल नायनो हामा मेगन गयो बाबानाव दङथ' बाबाया नायगासिनो
आङो बाथोन ना बाथोन मैथा बांगाल आंथ' संफेराखै दालियानि ओंखामखौ दा गुदुं गुदुं संसै बाथोनल' देग्रोनोसै संखानोसै मानो मिलेबखाङो खोमा मैथा बांगाल एवनायावनो बाथोन एवनोसै माइनाव मबाइल लायबाय नामा नायबाय थासिगोन बियो Malalay dong ako na thank you kapit ko mo like ng takay Nang nih, dulu tuh tunggasnya.
लेखा फोरोंनायनिफ्राय लायफुबाय आङो गथ'फ्रा मेला नायनायखाय जोंनि न' खाथियावनो मेला जायो आरो जों थाङासै लावख्रिगुरियाव मेला जायो। माबा आङो दा बायदियाव मबाइलखौनो लाया आरो गथ'फोर फरायबा गथ'फ्रा मेला नायबाय नालाय ओंखायनो एमबि गोनांखाय लायफुबाय आं लोगोफोर ओरैनो एमबि लस जायोना रुनायाबो दहाय संखोन्दासो दोननानै बेखौनो देनोसै दसेसो अनलाइन लोगोफोर सानैल' ओंखाम संनोसै आङो माइनाव माइनाव दाख्लै दोनथ'बाय सबायनायमोन आरो फुजायाव एसे होजादोंमोन ओमफ्राय संनाला दोनथांगासिनो बयनिफ्राय दोनसां फुजायाव होनानै ओरैनो दोनथ'दों सबायनायमोन आरो
बेना मोनहां जाबाय लोगोफोर मोनबाय ना केमेरा खाबावसो दोनदों आं केमेराखौ दोनो आब'आ गिलासावसो होसिगोन खानसे आराम देहैसै आं हायनानै लाखाबाय बाहेरायाव थिंथ' गनोसै थोस थोस ए मावजिया फिसाफोरखौ लेंहरजोब्बाय नै जोंना मावजि ए बिदि बिदों थोस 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 नै आं ना बाथोनखौ जानो नांखाया थोस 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 ना बाथोन देनोसै लोगोफोर एसे लाइटआ प्रब्लेम जाबाय बाहेरायाव फैनानै Question answer केमेरा जगार खालामदों लोगोफोर मबाइल दोननो उसुबिदा जाबाय बबेथिं दोनबा स्रां नुयो बेखौ नागिरगासिनो आङो बाहेरायाव आया माथो मबाइलासो बेलथायनो नागिरा
मावसेया जि गाज्रि दे नै नोंसोरखौ सुखौ सायनानैसो दोनसै आं बिसोरनाव हांसो बेदरमोन नालाय गथ'फ्रा हांसो बेदरसो नालाय ना एवना होदोंमोन आरो बिसोरनो हांसो खुमब्रा जायोफोरनो ओमफ्राय बेखौनो आग्लायनायखौ दोन्दोंमोन आरो बेखौनो नै दा बाथोन देबाय आरो ए थैनोबो मावजा नै नै गोसोम बावजानो उसिङाव जाबोजोब्बाय थोस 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 ए थोस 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 जाखिनानै लोंबाथाय उसिङाव हाबो आरो जोंना 90% ओंखारबायानो मा अबे जायगायाव ए मालाय थारुनजों संदोंसो आंबा दहाय नायखांबाय मेरिनानिखौ मालाय हौवाया थारुनजों संनानै होदों बोथिया गोजामोन बोथिया बांसिन मोनदों खोमा जारौ मेरिना मोननिथिं मालाय जा ना मोनो देखांबाय लोगोफोर
मालाय इसिनिथिं सानजाहा दै दंलै मिरिनि आबौआ नायदों आरो ना मोननायखौ खिथादों आंबो दासो नायखांबाय आरो मिरिनानिखौ बाथोनखौ देखांबाय दोनसै खोबनानै आब' ओंखामखौ संथ'ला ने जरायखाबाय आं अरखौ दै फुदुंखाबाय ए मावै जौ हाबफैखो ओंखाम गोजाबो एसे बुरजा दंथारो बिनि हांसो बेदरजों खुमब्रा ओंख्रि दङ जोंनाफोर दिनैनि एलबिखौ एसेयावनो दोनसै बाय बाय ओंखाम संसै आंहा अर नारसोनोसै अरदाबाव